সালো ত্রিপুরা মথাতে INPTনি ফাসিংতি দলাই ত্রিপুরা ADC ভিলেজ মনো RD ব্লক বিসিঙাव খবজাক চন্দ্রখা বাথাকরাই চরখেরাই গাमियाव সংजाजाक पान्दानि बिसिंति सिगाङाव खाफुरै बाना रमलाय तंलायमानि बदलनि बानानो याकरै टिप्रा मथा INPTनो खाफुरै टिप्रा मथा INPTनि बाना रमफाइका 150 फेमिलिनि 350 भोटार्स जुदा जुदा बदलनो याकरै फाइनै रकनो खा कवारबै लामसुकै नाहारका जारनो कन्स्टिट्युएन्सिनि कैंडिडेट BK रांखल टिप्रा मथानि आदं खुरेन्द्र रियां बरकनो कारिबो पान्दाव तंबायखा मुंगोनां गुबुनि आदं रकबो ओंखाय दिनै 4 नं करमसरा कन्स्टिट्युएन्सि नि आन्दाराव चन्द्रखा सरखिपारा बाथाग्राय अ पारानि गोबांमा बदलनि याकारै टिप्रा मथाव फायै जइन खालायफायखा थांसानि याप्रिनो सेनानि बागै दिनै लगो चिनि करमसरा नि कैंडिडेट चिनि बरम गोनां BK रांखल दङ दिनै याग्रमगै न टिप्रा मथाव बरक लगेरि फायखा ताई बरक कग्रिजाक बिसकांगो गाहामखाय सामुंताङै बोबाग्रानि बिसिंते चिनि योग समामानानि बागै बरक समायताङै दिनै अर जइन खालायफाय हामबाय 150 family 150 total voter 350 voter baro joton ya khop di hum bhai ram bai paisa mano khomata bai paisa mano hono tini Tipra da vida do 100% successful na ya ko tawong di tini bro crap control ba guri di puno ang paisa jam lai bakarai tongklai jel kaplai eso nang sawe ano ko paisa Tipra INPT lonely